सर बिपिएफ हान्जाया सरकाराव दंमोन बे सरकाराव थासासेयाव नोंथांमोननि गामियाव बा रायजो राजाफोरनो बा सेल्फ हेल्पफोरनो माबायदि अनसुंथाइ होबोदों? दिनै हाग्रामा महिलारिया जोंनि बड'लेण्डखौ बिटिसिखौ 17 बोसोर दैदेनदों हय नोंगौ खुंदों बिथाङा रायजाफ्राबो बे समाव मदद होदों बिथांखौ बे ओमफ्राय जोङो दा जोंबो थादोंमोन बै समाव बयबो लोब लोब थादों बे ओमफ्राय मोजां जागोन खोमा साननानै दिनै 17 बोसोराव दिनै बिथाङा पाब्लिकफोरनो सोरबा दुखुथिया न'खराव मोनसेबो अनसुंथाइ होआखै दिनैसिमाव जों नुनायाव आरोखि सोरबा गिजि थुरि उखुमाव थानाय न'आ बे थुरि उखुमाव दं सोरबा दैमानि गाथोननि दै जानायाव दैमानि दैखौनो जागासिनो दं बिथांमोनहा बेफोरबायदि मानसिनो बेफोरबायदि सासे बिटिसिनि चिफ जानानै बेफोरबायदि गरिबफोरखौ अननो रोंनांगौमोन बेबायदि माबाखौसो चिफखौसो जोंनो नांगौ जोंनो हाग्रामा महिलारिखौ जोंनो चिफ नाङा जोंनो दा गोदान सरखार नांगौ बे गोदान सरखाराव जोंनो प्रमद बर'खौ दैदेननाय इउपिपिएल सरखाराव जों जेब्लाबो जगदान होगोन आरो जों बेखौ देरहासार खालामगोन आरो जोंनि नैबे फैबाय थानाय प्रमद बर' सरखारा दिनै देरहालांनानै जोंनि गामि गामि थानाय गरिब गुन्द्राखौ बिथाङा नायगोन आरो मदद होगोन आरो जुदि बिथाङा देरहालांनानै मोजां मावाबा जोङो बिनि फारसेबो जों आखाइ दिखांगोन आरो जों गोदान पार्टियाव बारगोन जुदि मोजां मावाबा नोंथांमोनहा जे राजिब बांगालनि आखायाव दंमोन सिगां समाव राजिब बांगालनो भट होनानै देरहार होबाय थादों नाथाय नैबे समाव माखौ मोजां मोननानै नोंथांमोनहा इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जयनिं जानायजों लोगोसे 9 नं बनरगावनि केन्डिडेट रबिराम ब्रह्मजों माबायदि सापर्ट होनानै माबायदि देरहासार होनो फैयो? नैबे राजिब ब्रह्मआ सासे थाखा गोनां EM बे बिथाङा सासे बिराद मोजां होनो जोंनि थाखाय बे मोजां नङा जों बेखौ नुबाय बिथाङा होदों होनाया सासे सानैनो होदोंबाबो बिथाङा जाय मार्के लिडार बेफोरनोल' होदों गैयैया गैखाथारा मोनखाथाराखै सिबायफोर ओमफ्राय जाय लिडार गावनि आखान्थि बिथाङा बिसोरनो होदों बिसोरो बिनिफ्राय बिनानै लाबोनानै जों हैनोसै होननानै बिथांमोनहा थगायनानै जादों आरो गासिनावल' सोनानै लादों बेफोरबायदि आरोखि ओंखायनो जों दा जोंनि सायख'नाय रायजो राजाखौ अननो गोरों सासे जोंनि बिजाथिजों गोदान फसंनाय इउपिपिएलनि रबिराम ब्रह्मखौ जों जेरैबाबो देरहाहोगोन जों देरहासार खालामगोन आरो जोङो बेखौ देरहाहोनानै जोंनि पाब्लिकनि थाखाय बिथांखौ जों मावनो नारसिनगोन आरो गरिब गुन्द्राखौ अननो फोरोंगोन नों आंनि फिसा बेखारफोरखौ जोङो सल्भ खालामनो होगोन जों बिथांखौ आरो जुदि बिथाङा जोंनि बुंनायफोरखौ लायाबा जों बेखौ नेक्स्ट बाराव बोख्लायगोन। इउपिपिएल राजखान्थि हान्जाया जे आइजोफोरनि थाखाय बा सेल्फ हेल्पफोरनि थाखाय बोसोरसेयाव होननानै बुंदों बिनि सायाव नोंथांमोनहा मा बुंनो सानो? बेयोबो बिथांमोनहा बेयो जोंहाथ' दंखायो बियो जोंहा सेन्ट्रेलनिफ्राय फैगोन आसाम गभर्नमेन्टनिफ्राय फैगोन बेनिफ्राय नैबे माबानिफ्राय फैगोन जोंनि इउपिपिएलनिफ्राय फैगोन बेखौ बिथांमोनहा होखागोन दिनै नै हाग्रामा सरखारा सेल्फ हेल्प ग्रुपनो फैसा होगोन आबोफोरनो फैसा होगोन जोंनि नोंसिनि ग्रुपआ जोंनाव फै होननानै बिथांमोनहा बेबायदि बुङो नाथाय लिस्ट लायै लायै बिथांमोनहा लांदों गदसेबो सेल्फ हेल्प ग्रुपआ फैसा मोनाखै आरो बिथाङा जों आइजो माहारिखौ अनेक असनमान खालामबाय जों आइजोआ मानो हाबा जाखानाय मानसिया मानो हाबा गोदान लानांगौ जाखो जों बिमा माहारिया बिराद गाज्रि मोननाय फैदों बिथाङा बिदि जोंखौ बेबायदि होननायाव जों दुखु मोनदों जों बिथांखौ साव होयो बे बाराव बे जेनथारनांगौ सिटनिफ्राय गोलैनांगौ बियो जोंनो सना नाङा जोंनो गरसे गरनै जोंनो गोजोननाय नांगौ जों थाइसे थाबाबो जों मावनानै जागोन जों हाजिराबाबो मावनानै जागोन जोंखौ मानो बिदि असनमान होखो बे बिमा माहारिखौ जों बिमासो जों बिमा गावबो सासे बिमानिफ्राय जोनोम मोनदों बिथांनि बिमाया फिसाइ गोदान लायोबा गाव माबायदि जागोन आंनि फिसाया माबायदि जागोन बिथाङा बेखौ साननो रोङाखै सासे सिपनि खुगायाव बेबायदि खुगा बाथ्रा ओंखारनायखौ जों मालाबाबो गोजोना आइजो माहारिया आं ओंखायनो सानो बे बाराव जोंनि चान्स आरो बे बारावनो बिथांखौ फोजोबनायनि चान्स जोङो बे बाराव जोङो हाग्रामा सरखारखौ नारख्लायनानै गारदोननानै दोनथारगोन जोङो बेखौनो आं अरायबो लुगैयो। बिपिएफनि चिफ बिपिएफनि सासे आफादगिरि जेनेबा हाग्रामा महिलारि बिथाङा दि आइजोफोरनि सायाव बेबायदि गाज्रि जेनेबा खोथा बुंबोदों दा बे राजखान्थि हान्जायावनो अनजालि दैमारि बिथाङाबो जयेन जानानै दा राजखान्थि केम्पिं खालामगासिनो दङ बेनि सायाव मा बुंगोन? अनजालि दैमारियाथ' बिराद हाइ फाइ मानसि बिथाङा बिराद गिदिर मानो होनबा बियो गावनि जाथिखौनो फाननाय बायदि गावनि बिमा माहारिखौनो आं फाननाय बायदि मोनो आरो अनजालि दैमारिखौ सासे बिमा माहारि बिराद गोरों मानसि बियो जों बिनि खाथियाव रुजुजाया जों उन्दै होननानै सानजायो सासे गोरों मानसिया दि बिमा माहारिखौ फानदों बेखौ जों आसरित मोनदों बेयो गावनो जास्टिस फरामनि सासे माबा आफादगिरिमोन बियो उमेन्सनि बिथाङा दा माबायाव हाग्रामा सरखाराव थांनानै
जोंनि माबाखौ हिनजाव माहारिखौ फानदों बिथाङा ओंखायनो आङो बे हाग्रामा महिलारिजों थांनायखौ मोजां मोनाखै आरो बियो जेब्लायबो बिमाफोरनि थाखायनो मावबोदों आं अरायबो बेखौ बिमाजों थाजानो लुगैदोंमोन इउपिपिएल हान्जाजोंनो ओंखायनो आङो हाग्रामा सरकारजों थांनायखौ अनजालि दैमारिखौ एसेबो मोजां मोनाखै आं बेखौनो बुङो आरो माखासे केम्पेइनफोराव अनजालि दैमारिया जे माखासे इयुथ बा माखासे राजाफोरखौ मोसौ खालामनानै जे हालेवहोनाय नुनो मोनदों बेनि सायाव मा बुंनो सानो हिनजावफोरखौ आइजोफोरखौ बेथ' बिराद गिदिर भुल बेयो सासे बिमा जानानै गावनो बे बिमा माहारिखौनो दिनै असनमान होबाय बेबो मोनसे बिराद माबा दुखुनांथाव खोथा बेहा मोनसे साव नांबाय बे गावखौनो बिमाखौनो बिराद असनमान खालामनानै होबाय बेनि सायाव जेब्लाबो बेहा जुयजुगथ' जानाय नङा बे जेब्लाबो गोदोनाय पार्टियावसो हाबगासिनो दङ बे जोबस्रांनायनि लामाखौसो दिनै बरायनानै लागासिनो दङ बे गावनो दिनै गावनो गोग्लैसोनानै थानांगोन 17 बोसोराव जे हाग्रामा महिलारिया इयुथफोरनि थाखाय बा लाइमोनफोरनि थाखाय जेबो जौगानाय खामानि मावना होनो हायाखै नाथाय एबार नैबे बिटिआरफोराव गोबां इयुथफोरनि थाखाय जौगानाय खामानि मावनो होननानै प्रमद बर' बिथाङा बुंगासिनो दं बेनि सायाव मा बुंगोन 17 बोसोर सालायनायाव बिथांमोनहा नंगौ जेबो होआखै इयुथफोरनो अनेक गोरों गथ'फोर दं जोंनि माबायाव बिटिआर माबायाव एरियायाव बिटिआराव जोंनियाव सोरनिबा न'खराव एमए पास दं सोरनिबा न'खराव इन्जिनियार पास दं सोरनिबा न'खराव बिकम पास दं सोरनावबा बिराद बिदि दं आरोखि नाथाय दासिमबो बे सरकारा बेफोरबायदि प्रब्लेमखौ सल्भ खालामाखै सोरनिबा न'खराव गरिबबाबो बेखौ क्रर बा लाख थाखा लानानैसो बिथाङा साख्रि होयो जोंनि दुखुथिया बिमाफोरनाव माबाफोरनाव गामियाव रायजो जानायाव बेबायदि थाखा थाया आरो ओंखायनो बे सरकाराव हाग्रामा सरकाराव रावबो गरिबफ्रा माने सुबिदा मोननायनि जेबो लामाखौनो नुहुरा माने गरिबफोरनि थाखाय बे सरकारानो ओंखाया माने जेब्लायबो बे गरिबखौ नारसिननानै जानोसो बे सिप जादों बेखौनो सानो आरोखि आरो नैबे माबा जोंनि इउपिपिएल हान्जाया इयुथफोरखौ लाइमोनफोरखौ जौगानायखौ मावगोनखौ आं नुहुरो जोंनि नैबे अनेकावनो बिथाङा फेक्टरि बायदिसिनाफ्राव सोगोन आरो लिगेलै थांगोन थाखा फैसा जानाय नङा साख्रिफ्राव इन्टारभिउ पास जाबानो बिसोरखौ लागोन बेफोरखौ आं मोजां मोनदों माने आं बरायो आरोखि गोरों गथ'आबो गलामनि फिसाबाबो मोनथों जों बेखौनो लुगैयो गलामफ्राबो जौगाथों माने हाग्रामा सरकारना धोनियाल' धोनि गलामा थाथों होननायसो ओंखायनो आं जेब्लाबो इउपिपिएल सरकारखौ माबायो बरायो